बयखौबो गोसो गोरबोजों बरायनानै लाबाय। नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेबायदिनो आपडेट मोनबाय थानो थाखाय। 100 कौटि रां जाख्ल'नायनि फोरमान मोननाय उनाव इउपिनि जौसिन पुलिस बिबानगिरिखौ सासपेन्ड खालामनाय जादों। जोबथेसालियाव जोबनानै थानाय उकिल गेंस्टार अखिल दुबेनि खाथि लोगो उत्तर प्रदेश डीएसपी कृष्णकान्त शुक्लाखौ एसआइटिआ 100 कौटि रां बेनामि सम्पथिफोरखौ मोननायनि उनाव सासपेन्ड खालामनाय जादों। बिलासपुराव गंसे पेसेन्जार रेलआ मालगारिजों सौग्रावनानै सा 8 सुबुंनि जिउ खहा जादों। रैखाथिनि हाबाफारिया सोलिगासिनो दं। थाबथानानै थानाय दावबायारिफोरखौ उदां खालामनो थाखाय कचफोरखौ खुलिगासिनो दं। गोबां गुबुन गुबुन सुबुंफोरा जोखोम जादों आरो बिबानगिरिफोरा जोखोम जानाय सुबुंनि अनजिमाखौ नायबिजिरगासिनो दङ। मंगलबारनि बेलासियाव मावख'गिरिफोरा फोरमायनाय बायदिब्ला छत्तीसगढ़नि बिलासपुर रेलवे स्टेशननि साखाथियाव गंसे पेसेन्जार रेलआ मालगारिजों सौग्रावनानै खमैबो सा 8 सुबुंनि जिउ खहा जायो आरो गोबां जोखोम जायो। सानै साथाम सुबुंफोरा दासिमबो थाबथानानै दं आरो बिबानगिरिफोरा बिसोरखौ रैखा खालामनो थाखाय रेल दाबाखौ खुलिगासिनो दं। बेलासिनि 4:30 रिंगासो समाव बिलासपुरनि स्टेशननि साखाथियाव गंसे मेमु ट्रेननि दाबायाव मालगारिजों सौग्रावनायनि जाब्रबथाय जायो। बिलासपुर कालेक्टर सन्जय अग्रवाल बिथाङा मिथिहोयो दि मालगारिनि जोबथा दाबाया पेसेन्जार ट्रेननि गिबि दाबाजों सौग्रावदोंमोन। जुबिन गार्गनि सावथुन रय रय बिनालेआ पाइरेसीनि बोलि जानांदों। गुवाहाटीआव मोजां मोनगिरिफोरा अजद होदों दि बावैसो सिगां दिहुनजानाय जुबिन गार्गनि सावथुन रय रय बिनालेखौ पाइरेट खालामनाय जादों आरो बेखौ आयेननि बेरेखा हाबा मावदों होनना बिथांमोना फोरमायथिदों। सा-सानजा राजखान्थि गोख्रों खालामनाय मेघालयनि गिबि मन्थ्रि कनराड सांमाजों लोगोसे सा-सानजा ओनसोलनि मोनब्रै ओनसोलारि दोलोनि दैदेनगिरिफोरा ओनसोलनि गोख्रों खालामनो थाखाय मोनसेल' राजखान्थि आफादाव खौसे जानायनि बिथांखि लादों होनना फोरमायो। सा-सानजा ओनसोलनि राजखान्थियाव वान मुंनि मोनसे गोदान राजखान्थि दोलोआ आगान होबोदों। कामरुप पुलिसआ हर गेजेराव खालामनाय अपारेसनाव गुबै मोसौ सिखाव फालांगि आक्राम आलीखौ खायो। सिमा बारनानै सिखाव फालांगि खालामनायखौ फोजोबस्रांनो थाखाय पुलिसआ 112 मोसौ, गंसे स्कर्पिय' गारि आरो 90,000 रां नोगोद रां जब्द खालामदों। थांनाय नबेम्बरनि 3 समबारखालि कामरुप जिल्लानि पुलिसआ गरैमारी पुलिस थानानि सिङाव थानाय कानहारा गामियाव आयेन बेरेखायै मोसौ सिखाव फालांगि खालामनायनि हेंथायै मोनसे गेदेर अपारेसन खालामनानै सिखाव फालांगि खालामग्रा आक्राम आलीखौ खायो। बिबानगिरिफोरा आक्राम आलीखौ हमनानै 112 मोसौ, गंसे स्कर्पिय' गारि आरो रेजिस्ट्रेशन AS22H6489 आरो लोगोसे 90,000 रां नोगोद रां जब्द खालामो। हमजानाय सुबुं आरो जब्द खालामनाय मुवाफोरखौ आरोबाव नायबिजिरनो थाखाय रानी पुलिस आउटपस्टसिम लांनाय जायो। पुलिसनि सुलुंनिफ्राय मिथिनो मोनो दि आक्राम आलीआ खोला कामरुपनि चार ओनसोलनिफ्राय गोबां सिखाव फालांगि खालामो। मोसौफोरखौ आसाम-मेघालय सिमा बारनानै बांलादेशसिम लाङोमोन, हान्था-मेलानि थाखाय लामा आरो ब्रह्मपुत्रनि दैमा मोन्नैखौबो बाहायदोंमोन। बेदखल खालामनायनि सायाव गिबि मन्थ्रिनि बिबुंथि। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङो दि आयेन बेरेखा मियाफोरखौ बिथाङा मावख'आव थानाय समाव गोजोन मोननाय नङा होनना। बिथाङा बुङो दि गासै हादोरसायाव आयेन बेरेखायै थानाय मियाफोरखौ बोखारनायनि नाजानाया सोलिगासिनो आरो सोलिबाय थागोन होननानै।